खुलुमबाय। गिबियावनो बड' पिपोल चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। बे समाव आं सासे बर' हारिनि दैदेनगिरि बा आथिखालनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि आदा बानेश्वर नार्जारी। आं बिथांखौ नोंथांमोननि सिगाङाव बिटिआरनि सायाव माखासे सावरायलायनाय हाबाफारिनि थाखाय आङो बिथांखौ लिंना लाबोनाय जादों। गिबियावनो नोंथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय। खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि बानेश्वर नार्जारी। आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि। दा आं गिबियावनो नोंथांनि चेनेलनिसिमबो गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। गोजोननाय थाबाय। बे समाव बिटिआरनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? दा बिटिआरनि सायाव आं बेखौनो बुंगोन जे थांनाय सोलिबाय थानाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि मोनसे बर'नि जारिमिनारि गोरोबथा जायखौ बुंदों गोजोन सुक्ति बिटिआर, बे सुक्तिखौ आं बेखौनो फोरमायगोन। बेयो मोनसे गोजोन सुक्ति, जाय सुक्तिखौ लानानैनो दिनै सारा बिटिआर ओनसोलनि सुबुंफोरनि अनगायैबो बाहेरायाव थानाय जोंनि बर' हारिनि जि सुबुंफोर बिथांमोनाबो गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बेयो मोनसे गोजोन सुक्ति। दा बे सुक्तिया ओरैनो जायाखै। बेसेबांबा गोलाव सम आन्दलन खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे 34 इयार्स एनडिबिनि जि संग्राम, बेजों लोगोसे बाहेरनि बर'फोर जेरैबायदि इउबिपिअ, बे मोनथाम हानजाजों सुक्ति खालामजानाय मोनसे बिटिआर सुक्ति, जाय सुक्तिनि गेजेरजों दिनै जोङो गोबां दफाफोरखौ लाबोनो हादों। दा बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो जोङो जोंनि जिखिनि गांनाय उखैनाय, बर' हारियाथ' अरायसमबो जोङो थांना थानायनि लामाखौ मोनखागोन। बेजों लोगोसे बिभिन्न जाति जनगोष्ठीनि जि मोनसे जोंनि गेजेराव माने दाङाबाजि बा गोजोननाय गैयै, बे गासैबो जेंनाफोरखौ फोजोबस्रांनायनि मोनसे नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो जोङो लाबोनो हाबाय। फारसेथिं 34 इयार्स जि माने एनडिबिआ संग्राम खालामदोंमोन, बियो गावस्रायै दिनै मोनब्रैसिम फेक्सन जाबायमोन। आरो बेखौनो जों खान्थि होनना बुंनाया बेनो जे बिटिआर सुक्तियाव दिनै जिखिनि दफाफोरखौ लाबोदों बेयो गोजोनथाव बाथ्राखा। सबसे गिदिर बाथ्राया जाबाय जोंनि जि हाथियार दैग्रा जोङो एनडिबिनि सेंग्राफ्रा, जायफोर मोनसे सावरायग्रा ग्रुप म्यानमाराव थांनानै दङमोन, बिथांमोननियाव मालाबाबो साननाया गैलायामोन जे बेबायदि सानसे मोजां सुक्ति जानानै जों जे बांलादेश बा म्यानमारनिफ्राय न'आव थांफिननानै गावनि बिमा बिफाखौ जे लोगो हमलायफिननो मोनगोन बा मोनसे खान्थि सुक्तिया जे फैगोन, बेखौ मालाबाबो साननाया गैयामोन। नाथाय नैबे सुक्तिनि गेजेरजों बेसेबांबा गिदिर जेंना, जाय उग्रपन्थीनि जेंना, बेखौ फोजोबनो थाखाय नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो लाबोनो हाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बेबायदि थांनाय जि बिटिसि सुक्ति, बेवहाय गोबां गिदिर इन्स्टिटिउसनफोरखौ जों नुनो मोनाखैमोन। नाथाय नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो बेबायदि माने सेन्ट्रेल इउनिभारसिटि, एनआइटि, माने स्पर्ट्स इउनिभारसिटि, माने अर्गेनिक इउनिभारसिटि, बेबायदि माने इन्स्टिटिउसनफोरखौ जों मोननो थाखाय दिनै बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो माने लामाखौ मोनदों। दा बेनिखायनो मोनसे ओनसोला जुदि जौगानो गोनां जायोब्ला गोबां गिदिर इन्स्टिटिउसनफोरखौ जोङो माने लाबोनो हाथारनांगोन। दा बे लेखायै जोङो दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जाय एनआइटिखौ बुंनो थाङोब्ला बियो मोनसे स्टेटनि मर्यादा। दा एनआइटि बायदियाव जुदि जोंनि फरायसाफोरा जुदि फरायनो खाबु मोनोब्ला निस्सय बे बिटिआर ओनसोलनि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जायफोर इडुकेसन लेभेलाव जोङो गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बेयो मोनसे लामा। दा बेनिखायनो बेबायदि जोङो मेडिकेल कलेज मोननो हादों, केन्सार हस्पिटाल बायदिखौ जोङो मोननो हादों। दा बेनिखायनो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जेरैबायदि जोङो एबसुआ आन्दलन खालामनायजों लोगोसे बर' साहित्य सभाया आन्दलन खालामनायजों लोगोसे माने बेसेबांबा गोलाव सम जोंनि जि इडुकेसन स्कुलफोरा, जोङो भेन्सार स्कुलनि थाखाय जोंनि स्कुलफोरा थैजोबलांनो हमबायमोन।
माने फोरोंगिरिफोरा बेथन मोनैनि थाखाय गावनि न'खर सोलायनायाव गोबां प्रब्लेम जादोंमोन। दा नैबे सुक्तिनि गेजेरजों बेसेबांबा बुरजा एलपि स्कुलनिफ्राय लानानै कलेज लेभेलसिम जोङो खेबसेनि थाखाय नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै जोङो आयेनाव बा दफायाव लिरनानै लाबोदों। बेयो मोनसे जोबोद गिदिर बाथ्रा। फारसेथिं बिटिआरनि जि बर' रायजो राजा बेथ' जोङो बे बिटिआरनि माने फिथाइखौथ' मोनखागोन आरो बेराफारसेथिं बिएससि बा बिटिसिआव बाहेरायाव थानाय बर'फोरा मालाबाबो बेबायदि खाबुखौ मोनाखैमोन। नाथाय नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौबो थांना थानो थाखाय गावनि हानि रैखाथि हारिमु जे कालचार बेखौ थांना थानो थाखाय दिनै बिटिआरनि बाहेरनि बर'फोरनि थाखायबो मोनसे माने मा होनदों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों लाना फैनो हादों। दा बेयो मोनसे जोबोर गिदिर सुक्ति। दा बेनिखायनो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो जोंनि जिखिनि माने एनडिबिनि सेंग्राफोरनि थाखायबो जिहेथु जिखिनि सेंग्राफोरा माने बैसो दङ साख्रि मावनो थाखाय माने सुक्तियावनो लिरनानै लाबोनाय जादों। जायफोरानोखि साख्रि मावनो हानाय बैसो दङ बिथांमोनखौ माने पेरामिलिटारियाव सोनांगौ होनना सुक्तियावनो लिरना लाबोनाय जादों। आरो जायफोरानोखि बे मुभमेन्टआव बा आन्दलनाव गोबां माने मार्टियार जादों मुंख्लं जादों बै सुबुंफोरनि थाखाय जोङो मोनसे 5 लाख माने खायद्य होनांगोन होनना सुक्तियावनो लिरनानै लाबोनाय जादों। फारसेथिं गोबां माने बेबायदिनो थांनाय बिटिसिआव जोंहा माने डिसिनि जि पावार बे गैयामोन माने एसपिनि पावार बे गैयामोन। दिनै नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो बिटिआरनि सिबानो सोरबा जुदि डिसि सासेया गाज्रि खामानि मावोब्ला जुदि मोजां खामानि मावाब्ला बेखौ एबार बिटिआरनि सिबा बिथांखौ गोसो बायदि ट्रेन्सफार खालामनानै पावारा फैबाय। एसपि सासेयानो माने पुलिसनि हेड डिस्ट्रिक्टनि दा बेबायदि एसपिआबो जुदि गाज्रि खामानि मावोब्ला माने आयेनजों माने थांखि जानाय जुदि खामानि मावाब्ला एबार बिटिआरनि सिबा सासे एसपिखौबो ट्रेन्सफार खालामनो हानाय पावारा फैबाय। दिनै हा हु 17 बोसोराव बिपिएफआ जि बिटिसि सरकार सालायदोंमोन बेवहाय रिभिनिउनि कुनु पावार फांसनखौनो बाहायनाय जायाखैमोन। नाथाय एबार मोनसे क्ल'ज बेवहाय माने नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एबार हानि जि रिभिनिउ बेखौबो माने मावफुंनो हानाय बेबायदि दफाखौ लानानै फैनो हानाय जादों। दा बेनिखायनो नैबे बिटिआर सुक्तियानो दिनै बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरखौबो थांना थानो थाखाय खुखिया बयनिबो थाखाय माने बर्ड बेबायदि माने जायखिजाया जातिनि सासे खामानि मावबोनाय दैदेनगिरिनि मुङावबो गोबां इनस्टिटिउसनफोरखौ लाबोनाय जादों। गोबां बेबायदि कमिउनिटि हल बेबायदि जोङो मुं खालामनानै लाबोनाय जादों। दा बेनिखायनो बे बिटिआरनि गेजेरजों बिभिन्न जाति जनगोष्ठीया दिनै बेवहाय खौसेयैनो खामानि मावनानै बा बयबो खम अधिकार खम मर्यादा जोङो मोननो हागोन होननाय मोनसे नैबे सुक्तिनि गेजेरजों लाबोनो हादों। नोंथांनिसिम बे समाव आं साबायखर बावदों। बिटिआरनि सायाव माखासे जायफोर बाथ्राखौ जोङो मिन्थिनाया गोनांथार दा बेफोर बाथ्राखौ नोंथाङा जोंनि सिगाङाव फोरमायनानै होदों। आं मोनसे सोंथि सोंनो सानबावदों। बे समाव माखासे ओरैबायदि थासारि जागासिनो दङ माने गामि दानख'नाय आरो सोसननायनि सायाव माखासे गालाय गुजाय थासारिफोर खोनासंनो जों मोनगासिनो दङ। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? दा बे गामि दानख'नाय आरो सोसननायनि सायाव आं बेखौनो बुंगोन जिहेथु सुक्तियावनो बे दफाखौ लाना फैखानाय जादों। मानो होनब्ला बर्डाराव थानाय जायफोर माने बर'नि अनगायै गुबुन हारिफोरा जिहेथु बिटिआरआव जुदि थानो गोसो गैयाब्ला बिथांमोना कमिसननि दारा जिहेथु बेवहाय सुक्तियावनो मोनसे कमिसन दानांगौ होननानै लिरनानै लाबोखानाय जादोंमोन। बे हिसाबै जोंहा कमिसना दानानै होजाबाय। दा बै कमिसननि गेजेरजोंनो जाय गामिया क्राइटेरियाखौ नायनानै माने बर्डाराव थानाय जिखिनि गुबुन हारिनि मानसिफोरा थारैनो जुदि बिटिआरआव थानो जुदि गोसो गैयाब्ला क्राइटेरियानि गेजेराव बिथांमोना जुदि माने एप्लिकेसन होनानै जुदि बेनिफ्राय ओंखारलांनो गोसो जायोबा बेखौ कमिसननिसिम साबमिट खालामनांगोन आरो कमिसना बेखौ नायनाय जागोन बे गामिखौ दानख'जायो ना सोसनजायो। बेबायदि बेबस्थाखौ बे सुक्तिनि गेजेरजों लानानै फैनाय जादों। आरो आङो बे गामि दानख'नाय आरो दाजाबनाय बेयाव आङो बर'फोरखौ आङो खावलायनो लुबैयो गोख्रोङै बेवहाय मोनसेबो बर' गामिखौ
माने दाननाय जानाय नङा बरन्स सुक्तियाव लिरनानै लाबोनाय जादों जाय बर्डाराव थानाय क्राइटेरिया जुदि गोरोबनायनि गेजेरजों सोरबा बर' गामिफोरा बे बिटिआरआव जुदि हाबनो गोसो दङ बेबायदि बर' गामिफोरखौ सोसननायसो जागोन दा बेनिखायनो आङो बेजों स्पष्ट बुंनो लुबैदों जोंनि बर' गामिफोरा माने बेवहाय बे गामि दानख'नाय आरो माने सोसननायखौ लानानै जेबो गोनो गोथो जानांगौनि बाथ्रा गैया होननानै आं रोखायै बुंनो सानो फारसेथिं जोंनि जि माने गुबुन जि राजनितिक हान्जाया बाथ्रा फानसावबाय थादों जे जाय क्राइटेरियायाव गोलैया माने ओरैबायदि जोंनि जायगायाबो दानख' जासिगोननो मासिगोननो बे बाथ्राफोरा नंखाय जाय बर' रिभिनिउ गामिफोरा जोंहा सोरबा जुदि गुबुन हारिनि गामिया मोननै मोनथाम गाहाम रिभिनिउ गामि बर'आनो बेवहाय बा ट्राइबेलानो बेवहाय गोबां हाबनानै दंखायो बे ट्राइबेल गामिफोरखौ बा बर' गामिखौ दानख'नानै मोनथाम गामिखौ गारनानै जे सिंनि सोरबा माने ट्राइबेल नङै गामिफोरखौ दानख'नाय बियो आयेनाव गैया आरो सुक्तियाव बेबायदि लिरनानै लाबोनाय जायाखै ओंखायनो आङो सोरबा जोंनि बर' गामिफोरा जुदि गोनो गोथो दङब्ला बेयाव जेबो गोनो गोथो जानांगौ बाथ्रा गैया बरन्स सोरबा बर'नि बाहेरा गुबुन ट्राइबेल नङि जेनेरेल कास्टनि माने सुबुंफोरखौबो आङो खावलायनो लुबैयो बे गामि दाजाबनाय आरो दानख'नायखौ लानानै माने सोरबा माने क्राइटेरियायाव गोलैयै गुबुन हारिनि मानसिफोराबो जे माने बे बिटिआरनिफ्राय थांनांगोन बे बाथ्राया मालाबाबो रोखा जानो हाया बेबायदि आयेनाव लिरनानै लाबोआखै ओंखायनो गामि दानख'नाय आरो दाजाबनायखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाफोरा निश्चिन्त थानांगौ आरो बर्डाराव थानाय जिखिनि बर'फोरा बिटिआर बा बिटिसिआव हाबाखैमोन बै गामिफोरखौ जोङो नांजाबनानै गामिफोरखौ बेवहाय सोसननाय जागोन आरो बे लेखायैनो दाख्लै कमिसन दानानै जोंहा मोननै डिस्ट्रिक्ट धेमाजि आरो बिश्वनाथ बेवहाय जोङो सोसननायसो जागोन दा बे लेखायैनो खुनु बर्डाराव थानाय बर' गामिफोरा बेवहाय गोनो गोथो जानांगौ बाथ्रा गैया बेनिखायनो बेयाव रिभिनिउ होनना सोनाय जायाखै दफायाव बा बै सुक्तियाव बेनिखायनो बेखौ भिलेज वाइज हिसाबैसो सुक्तियावनो लिरनानै लाबोनाय जादों ओंखायनो गामि दाजाबनाय आरो दानख'नायखौ आङो बेखिनिखौनो माने बुंथिनाय जाबाय बे समाव आं मोनसेबाव सोंथि सोंनो सानदों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बा बिटिआरनि माखासे जिथु दफाफोरा जुदि जाफुङोब्ला बा लाइमोनफोरनि थाखाय मा जेनेबा हेफाजाब जागोन होननानै नोंथाङा सानो आङो बिटिआर सुक्तिया थारैनो इमप्लिमेन्ट जाफुंजोबोबा बेवहाय गोबां इनस्टिटिउसन फैदों आं दहायनो जायफोरा इडुकेसन लाइनाव दिनैबो मोजां मोजां फरायसाफोरा जोंहा फरायनो थाखाय गोबां स्कप मोनैनि थाखाय जोङो मोजां मोजां इनस्टिटिउसनफोराव जों एडमिसन लानानै फरायनो हाया दिनै आङो बुंबाय दिनै जोंनि गेजेराव जेरैबायदि NIT इनस्टिटिउसन फैदों सेन्ट्रेल इउनिभारसिटि फैदों बेबायदि अर्गेनिक इउनिभारसिटि फैदों गोबां जेनेबा साइन्स सेन्टार स्पर्ट्स इउनिभारसिटि दा बेबायदि इनस्टिटिउसनफोराव जोंनि लाइमोनफोरा डक्टर फरायनो गोनां जायोब्ला जोङो जेरैबायदि गुवाहाटी बुंबाय आं दिल्ली मुम्बाइआव थांनानै फरायनो थाखाय जोंहा थाखा फैसा गैया नाथाय दिनै जोंनि बे बिटिआर ओनसोलावनो माने रानै रानै बेबायदि जोंहा दिनै बाक्सानि जेनेबा जोङो बरमा ओनसोलखौ बुंनाय जादों बे ओनसोलावनो जिहेतु जोंनि सेन्ट्रेल इउनिभारसिटिया फैबाय दा दिनै जों सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव फरायनो थाखाय जोंनि लाइमोनफोरा मोजां फरायसाब्लाबो थाखा फैसा गैयिनि थाखाय जोङो तेजपुर बायदियाव बा बबेबा दिल्ली बायदियाव मुम्बाइ बायदियाव थांना फरायहैनो हाया गाबोन जोङो जुदि थारैनो जोंहा दिनै बरमा बायदियावनो बा जोंनि बिटिआर ओनसोलनि गेजेरावनो जिहेतु सेन्ट्रेल इउनिभारसिटिया जासिगोन बेनिखायनो जोङो जोंनि जायगायावनो थानानै दिनै सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव जों फरायनो थाखाय खाबुखौ मोनसिगोन बेवहाय खुनु गोबां थाखा फैसानि जोंहा जेंना जानाय नंलिया दिनै जोंहा बाक्सायावनो जेनेबा मेडिकेल कलेजआ फैदों जोङो मेडिकेल कलेजाव जुदि फरायनो गोनां जायोबा एडमिसन लानो गोनां जायोबा गोबां थाखा फैसानि जोंहा बेबायदि बाथ्रा फैयो दा दिनै जोंनि बे बाक्सा ओनसोलावनो बा तामुलपुर बायदियावनो जोङो माने मेडिकेलाव फरायनो थाखाय जोङो खाबु लानो हासिगोन फारसेथिं गोबां इनस्टिटिउसनफोर फैदों जेरै माने गोबां माने बेवहाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो स्किल डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुंदों केरियार काउन्सिलिंनि बाथ्रा बुंदों गोबां माने मिडिल इन्डास्ट्रिफोरखौ गायसन जासिगोन दिनै दा बेवहाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जुदि थारैनो जोङो गाबोनो बिटिआर सुक्तिया इमप्लिमेन्ट जाखांनायनि उनाव बै लाइमोनफोरखौ जुदि स्किल डेभेलपमेन्ट होनानै जोङो मोजाङै जुदि रोंगौथि गोनां खालामनानै बेबायदि मिडिल इन्डास्ट्रिसफोरखौ जों गायसनना लानो हायोब्ला बेवहायनो जोङो गाबोन गुजरात हारियानायाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा थाङालाबासिनो बेबायदि मिडिल इन्डास्ट्रिफोरावनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गोबां खामानि मावनो थाखाय खाबुखौ मोनगोन आरो बेकार समाजा जोंनिया जोबगोन जेरैबायदि जोङो मोननै सेक्टराव दिनै फैगोन मोनसे जाबाय गभर्नमेन्ट सेक्टर मोनसेया जाबाय प्राइभेट सेक्टर जेरैबायदि गोबां इन्डास्ट्रिफोरा गायसन जासिगोन बे प्राइभेट
सेक्सनावबो जोंहा गोबां लाइमोनफोरा खामानि मोननो थाखाय लामा मोनगोन फारसेथिं जेरैबायदि गभर्नमेन्ट सेक्टर जेरैबायदि जोंहा डिस्ट्रिक्टआ माने बारायनानै नङा होमबा दिनै मोनब्रैनिफ्राय 9टा जासिगोन डिस्ट्रिक्ट माने बारायनाय माने बेवहाय डिसि अफिस बारायगोन एसपि अफिस बारायगोन गोबां अफिसफोरा बारायजोबसिगोन बेवहाय गोबां खामानिफोर ओंखारगोन दिनै गंसे जुदि मेडिकेल कलेज फैयोबा गंसे जुदि सेन्ट्रेल इउनिभारसिटि फैयोब्ला बेवहाय गोबां खामानिया ओंखारगोन दा बेबायदियावनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बैबायदि खामानिफोराव माने मोनफुंनो थाखाय गोबां लामा ओंखारगोन ओंखायनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बेबायदि थारैनो बुंदों दिनै जोंनि बिटिआर माने सुक्तियाव जायफोरा साइन खालामनाय जेरै जोंनि प्रमद बर' सारा बुंगासिनो दङ बा जोंनि जेनेबा गबिन्द बसुमतारी सारमोना बुंगासिनो दङ जे बिटिआर सुक्तिया जुदि थारैनो इमप्लिमेन्ट जायोबा थारैनो बेयो नंगौबो जाबोगासिनो दङ दिनै मोनफानि उनाव मोनफा इमप्लिमेन्ट आरो बुंदों दिनै भारत सरकार आरो आसाम सरकार माने हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना जे 1 मासनि गेजेरावनो गासैबो बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामजायो आरो बे हिसाबै मोनसेल' नङा होमबा दाख्लै बावै जोंहा माने फार्स्ट जोंनि जि सेपारेट डाइरेक्टरेट जाय सेपारेट डाइरेक्टरेट जायैनि थाखायनो जोंहा जोंनि स्कुलफोरा थैजोबलांनो हमबायमोन जोंनि जि मिडियाम नङा होमबा फोरोंगिरि सम मथे जों थिसननो हायाखैमोन माने जोंहा लेखाफोरा सम मथे सफैयाखैमोन दा जोंनि बे सेपारेट डाइरेक्टरेटआबो दिनै जोंहा माने सुक्तिनि मोनसे हिसाबै जोङो इमप्लिमेन्ट जाबाय थिग बे लेखायैनो जोंनि आसामनि एसोसिएट लेंगुवेज हिसाबै बर' भाषाया नङा होमबा जोङो 8 सिडुलाव हाबबाय माने जोङो बिटिसि सुक्ति समाव खिन्थु जोङो बर' रावखौ जोङो बिटिसियावनो बाहायजोबनो हायाखैमोन नाथाय दिनै जोङो सारा माने असमावबो सेकेन्ड माने एसोसिएट लेंगुवेज जों बाहायनो थाखाय दिनै बेखौ इमप्लिमेन्ट खालामबाय दा बेबायदियैनो जोंनि मोनफानि उनाव मोनफा इमप्लिमेन्टफोराबो जाबोगासिनो दङ आरो थारैनो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरा गोबां साख्रि बाख्रियावथ' ओंखारखागोन गोबां दिनै सुक्तियावनो बुंनाय जादों जे 5,000निफ्राय 10,000 सेंग्रा सिख्लाखौ जोङो माने बेवहाय जोङो मा होनदों जब होनांगौ होननानै नङा होमबा आरो प्राइभेट सेक्टरावबो जोङो जब होनांगोन होननानै दा बे लेखायै निस्सय जोङो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गोबां स्कप मोनगोन नोंथांसिम साबायखर बावदों आं बे समाव मोनसे सोंथिबाव नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे दैदेनगिरि हिसाबै रायजो राजाफोरखौ बे समाव मा बुंनो सानो आङो दिनै नैबे चेनेलनि गेजेरजों आङो सारा बिटिसिआव थानाय रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि बाहेरनि जिखिनि जोंहा BKWSCनिबो रायजो राजा बिथांमोननिसिमबो आङो खावलायहरो जे नैबे बिटिआर सुक्ति बायदि मोनसे गोजोन सुक्ति जाय सुक्तिखौ लानानै जों अराय समबो बर' जाथिया जोङो थांना थानो हानायनि मोनसे लामाखौ मोनबाय दा दिनै बियो जोंनिसो मोनसे थांखि जानांगोन जोङो दिनै फार्स्ट बे आन्दलना जोंनिमोन बर' जाथिनिमोन मानसि थैदों बर' जाथिया न' सावजादों बर' जाथिया हाथियार दैदों बर' जाथिया दा बेफोर गासैखौबो जोङो दिनै सेक्रिफाइस खालामजोबनायनि बिनिमयाव जोङो बिटिआर सुक्तिखौ मोननो हादों आरो बेनि नेतृत्वखौ जोङो बर' जाथि हिसाबैबो लानांगोन लोगोसे जोंजों थाफानाय जि बिभिन्न जाथि जनगोष्ठी जि 17 बोसोराव जोंनि गेजेराव बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनावबो जोङो खौसेयैनो माने बिभिन्न जाथि जनगोष्ठीखौ लानानै अनलायनानै जोङो थांना थानो हानायखौ जों सानदोंमोन नाथाय बे 17 बोसोराव जोंनि दैदेननाया मोजाङै जाफुङैनि थाखायनो जोंनि दैदेनगिरिफोरनि गाज्रि सिन्ताधारानि थाखायनो जोंनि गेजेराव गोबां दाङाबाजिया जालांबाय बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनावबो बेनिखायनो दिनै नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोनसे लामा जाय सुक्तिखौ लानानै जोङो बिभिन्न जाथि जनगोष्ठी बयबो अनलायलायनानै बयनिबो माने उन्नतिखौ लुबैनानै जोङो बर' जाथिनि रायजो राजा नोंथांमोना अराय समबो जोङो बरायनानै जोङो बाहागो लानांगोन जों अराय समबो दायित्व लानांगोन आरो जोंनि गेजेराव जि फिसा फिसा बाथ्राफोरखौ लानानै जोंनि गेजेराव गाज्रि मुं सुलायलायनाय नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनि माने जिखिनि जाफुंसार जानो गोनां बाथ्राफोरखौ जोंनि सानैसो मेलेमजिबि सुबुंफोराबो जायखौ बुंबाय थादों जाय उन्दुफ्लानाय मानसिखौ फोजानो हाया बेबायदि आङो खावलायनो लुबैदों सानैसो जोंनि मेलेमजिबि बर' सुबुंफोरखौबो दिनै नोंथांमोना नैबे सुक्तिखौ लानानै जिखिनि बर' रायजो राजानि गेजेराव गोनो गोथोखौ खोलैबाय थादों नोंथांमोना बुजिखानानैबो मोनसे मोजां माने सिन्ताजों फैनानै मोनसे मोजां लामाखौ दिन्थिलांनो थाखाय आङो गासैबो बर' रायजो राजानि मेलेमजिबि बिथांमोनखौबो खावलायबाय लोगोसे जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोनखौबो नैबे बिटिआर सुक्तिखौ बरायनानै जों बयबो मोजाङै खामानि मावलांनायाव बा बिटिआरखौ जाफुंसार होनायाव बयबो हेफाजाब होनो थाखाय आङो सासे एबसुनि बिबानगिरि हिसाबै आङो गोसो गोरबोयै खावलायनायजों लोगोसे आङो नोंथांमोनखौ अराय समबो माने
खावलायहरनानै आङो जिखिनि दिनैनि मोगा मोगि बेखिनि बाथ्राखौनो आङो बुंथिनाय जाबाय। नोंथांसिम साबायखर बावबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नोंथाङा सासे नेहाथारि। बिथाङा दिनै दान्दिसे समनि गेजेरावबाबो माखासे बाथ्राफोरखौ बुंलांबाय। बिथाङा समनि आंखालनि गेजेरावबो दिनै नैबे चेनेलनि गेजेरजों माखासे बिटिआरनि सायाव माखासे गोनां बाथ्राफोरखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंथिबाय। लाइमोनफोरनि सायाव माखासे बाथ्राफोरखौ बुंबाय। दिनैनि समाव बिथाङा बर' हारिनि इयुननि थाखाय बा बर' हारिया खौसे जानानै दावगालांनायखौनो बिथाङा फोरमायदों। दा नोंथांनिसिम आङो बे समाव जोबोर साबायखर बावबाय। नोंथाङा दे बे समाव दान्दिसे समनि गेजेरावनोब्लाबो बा जोंनिसिम नैबे समाव दान्दिसे सम नुजाथि फैनानै जि फंनैसो बिबुंथि लाखिबाय। आसा फारियो इयुनाव नोंथांखौ फिन बेबायदिनो मोजां समफोर मोनोबा लोगो मोनफिनगोन। दिनै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमनाय थाबाय।